हेलो लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसेबाव लक्ष्मी बसुमतारी इउटुब चेनेल नोंथांमोन गासैखौबो खुलुमनाय आरो बरनाय बावबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ बे भिडिअआ बैसागो 4 खालारनिनो एडिट खालामनो सम मोनैलाय आं होनाय जायाखैमोन बेखौनो आं दासो एडिट खालामना होनाय जाबाय मेम'रिसनि थाखाय नोंथांमोना बेखौ नायनो हागोन लाइटआ खाथियाव गैयाना ओंखाय मोजां नुवाखै बेयाव लाइट होनांगौमोन जिङाव क्लियार जागौमोन मानिया Kamu ko yung mobile sa utia niya. Kamu ko yung mobile sa utia. Apa mau lagi? Masa boleh raja kayak gitu? Boleh raja kayak. Nangga sih saya itu. बे जाबाय गरेस्वर बिरगोस्रि हारिमु आफादा खुंनाय फांसन जोङो हानजा मोसानायखौ नुदिया जों फैना गोबां लेट जादोंमोन जोङो जेवजा मोसानायखौ नुनायसै गोदो स्कुलाव फरायनाय लोगोफोरखौबो लोगो मोननायसै कलेजाव फरायनाय लोगोफोरखौबो बिसोरखौ लोगो मोननानै गोबां इन्जय खालामनायसै आरो Iswa, siapa anda sah aja kan ini? Mana ini? Angin dos besar, kasih besar. Ayo lagi. Dami naninya bah. Jalan balik. Lah, memang apa apa. Sini kan mana nih? Musta. Ayo betul cerah. Ya lecture Maria. Nila, angni high school ni dos. Hey, makan senai deh. Halo. Pura friends. Kasih begini. Kasih guru muda. Hai order. Motua.
Tamang गरम मोनदो सिबगासिनो मा मोनगो देन्जार गरम बायनो आं बेनिखायनो बे समाव बिथांखौ सिनायथिनो नागिरदों आरो बिथाङा जोंनि बिटिसि हारिमु आफादनि नैजिनैथि रंजालि बैसागु फोरबोनि जोंनि बिथाङासि आरो रेडिअलजि डिपार्टमेन्टनि आं बिथांखौ बरायनायनि थाखाय जोंनि गरेस्वर हालामनिनो नायल' जायल' सासे बर' डक्टर आदा घनक कुमार बसुमतारीखौ बिरगोस्रि हारिमु बानजाय आफादनिफ्राय बरायनाय जादों। बिथाङा सासे रेडिअलजिस्ट डक्टर। बिथांना गरेस्वरावनो मोनसे चेम्बार दङ। बिथाङा जोंनि गरेस्वर हालामनि थाखाय सासे गोग्गाथाव आगोमा बर' फिसा। बोसोराव खेबसेल' फैयो बयनिबो आंगो रंजालि बैसागुआ नङा होमबा लोगोफोर। आरो बिदि रंजानाय फोरबोआव बिदि दामोब्लाथ' बे लक्ष्मिया मोसायाबा थानोनो हाखाया। दामनाय लोगो लोगो मोसाबाय आरो आंबो रोङाब्लाबो। मोसाखांनानै मानसिनि अबस्थाया नायजाखाला गोलोमजोब्बाय गोसोम गेले गेले जाबाय मानसिया। नै थांजेननाय समाव एसे देलायनानै नाब्लिबाबो एसे माने समायना नुदोंमोन आरो गावखौनो बाखाना लादो दे लोगोफोर गाज्रि मोननाङा। थेंक इउ स' माच लोगोफोर जोबोद सिनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल टेक केयार।